सुजुमा नोंखौ मा दामानि लोमजानाय नुदों? देहाखौनो दामानि बोरैबा मोनगासिनो दं आङो। ओंखामखौनो जानो खहाबा मोनगासिनो। बेफोरबायदि मारै जानो? थ' खनसे डाक्टारनाव देखायना फैनि। मानो डाक्टारनाव फैसा गारिबावनो? साननैसो उनावनो थिग जाखागोन बे। बेबायदिजों बेरामा मारै हामनांगौ? थ' माबा ओंखार। थै बेनाबाथाय र' जों बारा लायनां। आंनि बे सनानि आसाना बबाव थांखो? बेयावनो दंथारोमोन ना बे फाप फिसासो लाबाय? ओइ हिन्जाव, आंनि बे सनानि आसाना मानबार हरफिन। आयै मा सना? आं जेबो खबर नायासै। सालि लानानै बिदिसो बुंबावदों नों। लायाखैबा बे आंनि गद्रेसाव दोननाया बहा थांखो? आयै आंखौ माबोरैनो आन्दासिनो दायनागिरि बुंखो? आन्दासैनो बुङाखै आं। मिथिखागौ आं नोंनि आखलखौ माबायदि। आयै खेबसे मोजाङै नायगिरबाव। गाव अबायबा दोनसंबायदों खोमा। अ नोंनि बुंनाय मथेबा आंनि मेगनासो खानि जाबाय। जा खनसे नागिरबाय मोनासै। आं दोननाय जायगायाव गैया। नङा आयै आं बेबायदि बुंनो सानाखै। सालि सिखावनो आंनि सना खावग्रा माबाया बे न'निफ्राय ओंखारलांदों? आयै आयै सुजुमा सुजुमा ओरै फैलाय जोबोद खुसिनि बाथ्रा दिनै। गैला बेयाव होखारबाय आं न'आव। माने होखारहरखोनो आयै आंनि हिन्जावखौ? नोंनि हिन्जावा आंनि सनाखौ खावदों बेखायनो होखारबाय आं न'आव। बे जानो हाया आयै आंनि हिन्जावा मालाबाबो सिखाव जानो हाया। नोंनि हिन्जावा लाखैबा आंनि सनाया बहाथो थांखो? आयै नों जेखि बुङा बे खोथाखौ फोथायनो हाया। आं सुजुमाखौ दानो लायफिननो ओंखारलांसै। बे फाफि हिन्जावजों हायना मुलि होजाबाय बे। बेनिखायनो दसे नङाबानो थानो हाया। आयै सुजुमा हरखाबै नों बेयाव? मा जाखो फिसा? मानो गाबदों नों? आं मिथिखाथारगौमोन सानसे समाव बिदिनो जागोन होनना। गरिब जानायाथ' जोंनि गोरोन्थि नङामोन ना। बिसोर बायदि मानसिया बेफोरखौ बुजिया आइ। जोंफोर मानसिया बिसोरनि थाखाय आफाथालानि मैला बायदिसो। आयै आं बिसोराव थांफिनला आरोबाव। आयै नै खोनादोंना? आं थांफिनला। बेफोर नङा नोंनिनो जोब फिसा। थ' नों जेसेबां गोबाव थानो गोसो था। सुजुमा सुजुमा खबरदार आरो नों बिनिफ्राय आवगायनो नाङा। आयै आं सुजुमाखौ लांफैदों। ओहो नों बेखौ मोनलांला। बिदि दा बुं आयै। नों न'आव थांफिनदो। आं आरो सुजुमाखौ नोंजों थांफानो होला। आयै आंखौ सुजुमाजों खनसे रायज्लायहरनानै। आयै बेखौ फैनो हो। सुजुमा थ'र न'आव थांफिनसै। आं आरो थांफिनला। आइनि अयथासारखौ आं सहायनो हानाय गोहो गैला। सुजुमा नोंथ' आंजों अरायबो सुखु दुखुआव ज' थागोन होनना समाय लादोंमोन। थ'र न'आव थांफिनसै। आरो आं थांफिनला जिदोम थां नों न'आव थांफिनदो। नों आंनि थाखाय थाङाबाबो जोंनि जानो गोनां फिसानि थाखाय थ'फिनदो। मा? जोंनि जानो गोनां गथ'? औ सुजुमा नों बिमा जासिगोन। जों मैया डक्टरनाव थांनाया बिनि रिपर्टआ ओंखारबाय नै नों प्रेगनेन्ट। नों मारगौना दिदोम? औ आयै आं एबारनिफ्राय सुजुमा आरो सुजुमानि गोरबोआव थानाय गथ'खौ मोजाङैनो जोथोन लागोन। नाथाय खबरदार दिदोम आरो बेफोरबायदि जाथाया जानो मोननाय नंला। जागोन आयै थ'र सुजुमा न'आव थांफिनसै। थांदो फिसा मोजाङै थांदो। औ आयै। हेलौ आयौलै फन खालामनायफ्राबो खेरें मेरेंथार। आंनि खेरें खेरेंखौसो नुदों नों। न'आव मा जागासिनो दं नों मिथिगौ नामा? मा जालायखोब्रा? सुनि हिन्जावा आंनि सनानि आसान खावनायखौ नुदों। हाब बेबायदिसो जादों नामा? नोंलाय बेनो खावदों होननानै बोरैथो मिथिलायखो? मानो मिथिया जानांगौ? जेबो जिनिस गोमाफेरा बे फाफि हिन्जाव फैनायनिफ्रायसो गोमादों। बेबा नंगौना नङा आन्दासैनो मालायखौ बुंगोरलाबायजाया बिमा। सिथा नों गोजानाव थाना बेफोरबायदि दा बुंहरबाय दा था। न'आव लिंहरबाथ' फैखाया। मा खालामनो बुरि सुटिखौनो मोना। थांनो होनबालाय बहायथो गोसोबायदि थांनो हानो बुरि। आरो बे हिन्जावखौ लाबोफिनलायबाय। आयै नोंना बांद्रायबाय। लाजासै नों
हिनजाव दख'ना सिङाव थानो जुदि हिनजावखौ अननायखौनो दख'ना सिङाव थानाय बुङोबा आं लाजिया आयै नों लाजियाबा आं बेफोरबायदि हिनजावखौ आंनि बिहामजो होननानै लानो लाजियो माबाया ओंखारलां आयै सुषमा आंजों बे न'आवनो थागोन अ दिनै बेफोरबायदि दिनखौसो नायनो आं नोंखौ खांदोंमोन आयै सुषमाया प्रेगनेन्ट बेफोरबायदि अयथासार दा खालामसै आयै आं नोंनाव आर'ज गाबो आरो सुषमाखौ अननानै गनायदो जानो हाया सुजुमा आरो बे गथ'खौ आं माब्लाबाबो गनाया आइदै आइदै सिनस्रि सालायलांबाय नों बेफोर खामानिखौ मानो मावबाय थाखो सुषमा दोनदो जेबो नङा बेखौलाय मावनो हाखायोना माखौबा देखायफ्लाथारखोलाय दा आं गोदो दिदोम देहायाव थानाय समाव गारहायाव दै लायै लायै रोगायोमोन नोंहा बेखौनो सिनस्रि जाबाय जाथारलायबाय आइना सोरांनाय लोगो लोगो बिसिखौथ' एसेबो जेबो बुंजानो हाखाया हंगारलाय एसे एरथ'नां आं नोंखौ खयबार होनांगौ बेफोर खामानिखौ दा माव होननानै हरलाबो माथो खालायनांगौ एसे एनै मावाबा नों बेफोरखौ मावनो नाङाथ' देहाखौ बांद्राय खस्थ' होबाय थानो नाङा र' आं बेखौल' लामनोसै नांबाय था थांदो थांदो र'हाय र' थांसै मा आफा महाराजा बायदि थाग्राया दाना बे हिनजावखौ लानानै दाहोना बायदि खामानि मावनांदों आंलाय आंनि हिनजावनिसो दाहोना जादोंना आयै रावबो जायाखै माहाजोन हिनजाव लानायमोनब्ला बेफोरबायदि मावनांनाय नङामोन ना आफा माहाजोनखौलाय नायना मा जानो हायो गोसोनि खुसिखौबो नायनांगोन ना बिसिनि खोथा बुङाथ' खोथा दानथेनायाव एक्सपार्टखा बे आसानाथ' गोमादोंसोमोन आया बावसो दोनफ्लांना बावदों आंनाथ' गोरोन्थि जाबाय मालायखौ दाय होनाया आयै माबाफोर नांगौ नामा जेबो नाङा आयै मा जाखो आयै मा जाखो आयै ओइ दिदा माया माबा जाबाय आयै थां दैलां थाब थां आयै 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 नों मोजाङै उन्दुदे आयै गान्दुआ मोजाङै उन्दुदो आयै आफानो फन हरनो आयै नों मोजाङै उन्दुदे आं नोंनि आथिंखौ एसे नानानै होनो
औ हेल' आफा औ दिदोम बुं मा खबर आफा आइया आइया मा जाखो दिदोम मैया हारसिंनो गोलैनानै थादों आफा मा ओमफ्राय दा नोमाया बबेहायथो दङ मैया डक्टरा बुंदों आइया प्रेसार स्ट्रक जानायनि थाखाय बेफोरबायदि जादों होनना हस्पिटालाव मैया सानसे दोनना दिनै न'आव लाना फैबाय आइखौ बेफोर खोथाखौ दिनैसो खोन्थाहरबाय आंनो मैयालाय मानो खोन्थाहरासै एसेबो मैया हस्पिटालाव थांलाय फैलाय आरो टेनसनजोंनो आं खोन्थाहरनो टाइमखौनो मोनासै दालाय नोमाया माबायदि कन्डिसनावथो जानानै दङ आइनि आगदा आखाइ आथिङा पेरालाइस जाबाय आफा मा आफा नों न'आव थाबैनो फैदो आं जेसेबां हायो एसेबांनो नाजागोन फिसा थाबैनो न'आव थांनो नों बिमाखौल' मोजाङै नायथ'दो फिसा नों सिन्था दा खालाम आफा जों आइखौ नायनो थाखाय सुजुमा आरो आं दं दे जागोन दे फिसा बिदिब्ला फनखौ दोनथ'नोसै आं आफा आइ आरो नों जेबो सिन्था दा खालाम आं आरो दिदोम दङ नोंखौ जेबो जानो होआ आंनि आथिंखौ दादा आइयै आंखौ नानो हो नाङा थां बिनिफ्राय जाबाय आइयै गथ' गोरलै बायदि अख्रा देखाय नांला थाब थाब गानांगौआ बिदि जायो नामा दिदोम ओइ दिदोम ए आयं फैदों फै न' सिङाव फै फै आयं जिरायफै ए आब' फैदों हा मोरैथो बिदि जाखो नोंलाय एफा मोजां मानसियालाय ए माथो बुंबावनो आब' हा मारैथो जाया दिदोम आयं जोंबो न' सिङाव जोबसोमोन आयं हारसिं मारै जाना थाखो गोग्लैना थादों आंबो मिथिलाबासै आब' बाहेरायावसो थांनो ओंखारलांदोंमोन आं बेयावनो खर' गिदिंनाय मोननानै बोरैबा गोलैदों हा माथो होनबावनो जानांगौ बाराबो मिथिस्लाबा हा बेवायालाय फैयाखै फैगासिनो दं दाबो मोनफैथ'वाखै आयं हा बिहामजोआलाय नोंहावजोआ देहाखौ मारैबा मोनदों आयं उन्दुनानैसो दं ओमफ्राय ओंखाम जालांला आयं उन्दुथोंसै जालांला टाउनाव फैनायखायसो नोमाखौ दसे नायलांनो होनना फैदोंमोन आं जालांजागौमोन आब' आंहाबो देहायानो हाया जाबाय जालांला नांबाय थाला थांसै आङो नोमाखौ मोजाङै नाय आब' मालाबा फैफिनबाव आइयै नों लोमजानायनिफ्रायनो न'खरा स्रिं स्र' जाथारदों नङाबा माथो आयै दिनै नोंनि रायनाय आरो होगदावनायफोरखौ जोबोद खोनासंनो लुबैदों मा आंखौ इनडाइरेक्टलि रांखिनि होननो सानदों नामा आंनि आइया रांखिनि नङाथ' सिंह बिमासो जाबाय दे जाबाय आइखौ बारा जंखायबाय थानाङा थाबल' हामथारदो आइयै बेखौ लावथि लानानै होसोनो आइयालाय आंखौलाय मानो लावथि लानानै होसोनांगौ एबार फिसौखौसो लावथि लानानै होसोसिगोन ना आयै आं रावखौबो लावथि लानानै होसोनो हागोन होनना आसा गैला आइ नों मानो गोसोखौ सिफायना लादों गोसोखौ मोजां हमथाना ला होमबासो सोलेराबो गोरा जागोन औ आयै जों सुजुमा आरो आं दंना नोंखौ फाहामथारगोन जों आइयै रेस्ट लादो दे जों बेयाव नेगासिनो दं दिदोम दिदोम आफा आफा नों सफैबाय आंनो खोन्थाहरबानो जायोमोन आं लायगौमोन ना न'आव नोमाखौ नायनांगौखाय खोन्थाहरासै आङो टट'जों फैबाय आङो सुजुमा सुजुमा नै आफाया सफैबाय आफा नों सफैबाय औ नांलाया फिसा जै जाथोंसै बिहामजो नोंखुनजोआलाय बहायथो दङ बै न'आव उन्दुनानै दं आइया थ'दो आफा आइजों रायज्लायदो हरदो बेगा आं लानोसै थ' बिहामजो थ' बोरै आं गैयियाव बोरै बेफोरबायदि जाखो नोंलाय आंनि खाफालानो बिदिनोखा खोमा बिफा जानायखौलाय आंलाय माथो खालामनो हानो आफाया जिरायथ' आं दै लानानै फैनो दे आइ दिदोम आफा नोमाया बोरैथो बिदि जालांखो जों गासिबो न' सिङावसोमोन आफा बेयावनो आइया हारसिं गोग्लैना थादों जोंबो उनावसो नुदों नोमाया सिगाङाव लोमजाखाबायदोंमोन नामा आफा
ओहो मानसियाथ' जेबो जायाखैमोन गोराथारमोन हरखाबैसो जादों नङा आफा दैया लोगो हराय जिराय हा प्रेसारखौ एसे नायजाबानो जायो डाक्टारफोरनाव आइयानो खुनुदिन लोमजानाय जाजानाय खोन्थायासै बेनिखायनो जोंबो थाल लायासै आंनि बारैलाय खबर लानोसो टाइम दङ डक्टरालाय माथो बुंखो आफा हामनो सम नांगोन होनदों आफा मोजां नानानै एक्सारसाइस खालामबानो लासैनो हामगोन होनदों आफा दे मानसिनि जिउआ बासायबाय बेनो धन्यबादसै इसोरखौ थाथ' नोमाजों आं दुगैनि फिसाफोर जिदोम आइखौ एसे थाबायनो होनो फैलाय दे आयै एसे सेस्था खालाम दे आयै एसे गसंनो नाजाथार दे आयै गसं दे नाजाथार दे आयै मोजाङै हमथा जिदोम बोरैबा गोग्लैलाबायगोन सानफ्रामबो लासै लासै खालामबासो मोजां जागोन दालाय मेरला मोजां जाबायना आखाइखौबो दिखोनो हाबाय आगानसे बारायबाव दे आयै हाया आं थाबायनो हाया आं जिरायनोसै आंखौ फज'फिनदो जिदोम आइखौ मोजां हमथाथ' दे आं सियारखौ लायनो नै आइ जिरायदो रय जिरायथ' आं बायहेरायाव थांना फैनि थांदो बिहामजोआ मा मावनांगौ दं एसे मावहैदो आं जिरायथ'नोसै नोमाजों जिरायथ'दो आफाया आं सिला सिबनो आइदै साजोब्बायसो पाप्सफ्रा जानला मोनला खालामलाबायो हा बिदि लासै थाबायदावाबा बोरैथो जानो बुरि एसेयाथ' साखागोन ना एसे एनै हमनायाथ' आइदै मोजां मोनथारासै आं एसेबो नै बुरि नों मा एसेबो अननो रोङि जालांथारखो बिहामजोखौलाय आंखौलाय बहा अननो रोङि नुलायखो नोंहालाय जायखौ बिहामजो नाङा होननानै बासिदोंमोन नों बुरि दा बेनो नोंखौ नायबोगासिनो दं बुरि एसेथ' बेनि फारसे अननाय फैफिनदो आं होआ रावनोबो अननाय हाब बुरि बे बिहामजोनि अननायावनो दिनै लासै मोजां जाबोनो हमबाय आरो बेखौनो नेवसिबावो नोङो बुरि आं आदर लानो थिनाखै बिसोरखौ गावसोरसो गोसो जानानै आदर लादों नोंनि फारसे अननाय दं बुरि ओंखायनो बिहामजोआ नोंखौ जोथोन लादों सान हर गावनि मेंनाय बानायखौ दोननानैबाबो हाया देहाखौ लानानै नोंखौ जोथोन लाबोगासिनो बुरि नोंलाय मानो एसेबो साननो रोङि जालांखो बुरि जिदोम ओइ जिदोम आयै बिहामजोआ गोलैबाय हनै मा जाखो बिहामजो मा जाखो दिदोम दिदोम नै बिहामजोआ गोलैबाय मा जाखो सुजुमा मा जाखो थ' बिहामजो लासै नैबाव जिरायदो नैबाव थ' आं डाक्टरनाव लांसै र' लंपेन्ट गानना फैनां र' बिहामजो र' फैदो आफा फैदो दे बिहामजो लासै आफा गारियालाय माजों लांनो सानखो ना सोरखौबा लेंहरदों लेंहरासै आं आफा रावखौबो दा लामायाव ओंखारबानो मेला गारि मोनगोन होननानै दा जामानजोखौ लेंहरदो हजों सहैबा आंबो दा दसे थांगोन नों थांनांला आफा नों आजों थाफादो दा मा जायो दे थांदो दे आं नोमाखौ सिङाव लांनोसै थांदो थ' बुरि सिङाव थांनोसै बाहेरायाव बिराद थाम्फै फैसोगारबाय थ' सिङाव थ'दो बिफा फन फैदों नै फन माथो आफा दिनैसलाय हेलौ मा आफा माबा आफा फिसौजो मोनबाय नों हाब आफा बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दालाय मादि जानानै दं आफा दं आफा नोमाया मोजाङैनो हा मालाथो रिलिज जाबोगोन आफा हस्पिटालनिफ्राय गाबोन गलांसिगोन आफा दे दोनथ'दो दे आफा दे बुरि फिसौजो मोनबाय नोंहा फिसौजो सोर फिसा आंहा रावबो गैया मा बुंनाय जाखो बेलाय बिमा नोंजों रायलायबाथाय बेखारसो र' ओंखाम लायनां जिरायथ'
ओइ आफा आफा ए सफैबाय आफामोना थां आफा सिङाव लांदो थां बोरो नै फिसौआ? नायदो बिफा बायदिथार हुसेम आबैया जामाइजो सिङाव फैदो बोरो बोरो आबै बोरो नै आबैखौ नाय होमबा आबैखौ नै बुरि फिसौआ जोंना ओइ आबै आबैया जाम्बिसो थ' जोंहा बाहेरायाव थांनोसै बिमा देहाया माबायदि जाखो आथिङालाय आखाया एसे मोजां मोनदों ओंखाम जादोंना जायाखै आंबो खुरनानै होनो हाला जायाखै बिमा दाहाय जागोन नों जागोननोसै नामा बिमा जाथ'वा उखैनायखौनो मोनाखै आं बिमा नों मानो बेफोरबायदि अहंखार जालांसिनखो जों मोजांबाबो गाज्रिबाबो मोनबाय बिहामजोखौ बिदिजों न'खरा बोरै सोलिलांनांगौ जाखो आंखौलाय मा अहंखार जानाय नुलायखो नोंहालाय नों जाय मानसिखौ बिहामजो लाबोनो नागिरदोंमोन बिमा बेयो खि बेफोरबायदि मावनानै जाफैनो हागौमोन बे न'आव दा मुगैया मुजुआ बे बिहामजोआ बेसेबां आदोर लाबोगासिनो जोथोन लाबोगासिनो दिनैसिम आं गैयाबाबो नाङा आदर लानाङा आंखौ सोरथो आदर लानो थिनदों एथ' मोजां फिसौ सासे मोनलायलायबाय बुरि नों मानो दाबो बिहामजोखौ गनायाखै बिहामजोआ गाज्रि नङा बुरि दाथ' बिहामजोखौ गनायनो हायोना नोङो बुरि गनायजाथावबासो गनायगोन आं गनायजाथावानो नङाबा बोरै गनायनो नोंनाबाथाय बिदिनो नोंजोंलाय सोरथो हानो बेफोरबायदिखायनो बिदि जानांबाय नों बुरि नै आबैया नै नों मा फाव खालामबाय थानाय जाखो बुरि फिसौआ मा दाय दं बेयाव बुरि नों बोरै फिसौनि मोखांखौ नायलासिनो थाबाय थानो हाखो बुरि नाया आं रावखौबो मा बुजिनो रोङै जालांथारखो नोंलाय जेब्ला नों बिदि जाजेनदोंमोन बे समाव सोरथो नायबोखो बिहामजो नङाब्लालाय बिहामजोआ दि बेसेबां अनो बिमा बायदि थ' आबैजों मामिजों थांसै मामिजों जामाइसो औ नै आबैखौ हैदो बिहामजोनो आयै आबै सना फैदो जोंहा थांसै न' जामाइजो साहा लोंदो आं लोङा नोंबा सायाव मा मा होनानै फुदुंनाय माखौबा थैजानो गिथारदों जामाइजोआ आं गैजा रोङि जानो हागौ नाथाय नों बायदि मैला गोसोनि नङा आङो बे आइया मा मा बुंलाबाय थाखो आंनि फिसाखौ मोननायखायसो मोननाय नोङो बेखौखायसो बेबायदि बाहायना जानो हादों नोङो दस्रानि फिसाखौबा बेबायदि बाहायना जानो हागौमोन नामा नोङो आयै आयै बुंनो साननानैसो दंखाथारोमोन आङो दिनैसो बुंनो खाबु मोनबाय आथिं आखाइ गैयाबाबो खुगाया माथो देनजारथारलाय उननिखौ सानदोंना सानाखै नोंलाय जामाइजो आंना बांद्रायबाथाय खाथेर बाथेर गैयाहाय बुंनोबाथाय बुंनो माबे गाबज्रिदोंमोन आइ हायखौ मानो बिदि बुंनांगौ आखौथ' गाज्रि बुंखो मेगनजों नुनायखौसो बुंदों आंबो थेवबो आइखौ बिदि बुंनाङामोन आंनो जेबो बुङा नोंनि जेबो बुङैयावनो बिदिनो जाबाय बाहायनानै जाजाबाय था नों बेजोंनो फैद' आबै जोंहा बाहेरायाव थांसै दा बिदि बुंबाय उनाव बिदि दा बुंसै ए बेवाइ मोनहा बेहायनो दंखायो औ बेवाइ जिराय बेवाइ जिराय ओमफ्राय बेयावनो फैखादों बेवाइया औ फिसौखौ नायनो फैदां दाखालि हस्पिटालाव नायनाय जायाखिसै नालाय हा बेवाइयालाय माला सफैया दाखालि सफैदों बेवाइ बिहामजो ओइ बिहामजो नै नोंखुनजो फैदों हा नोंहालाय देहाखौ मारै मोनखो एसे साबसिन मोनबाय आब' नै नोंबैया नुवाखैनो आबै थां एसे बामनायदो थां बिबैनो
बोरो आयै आबै सना आं जेबो लाबो रोङाखिसै नाङा आयै नाङा जेबो लाबोलायनाङा जिरायथ' आइया दै लायनो हा बेवायालाय सानफिननि सुथि लानानै फैखो आदा मासनिल'मोन बेवहाय सानथाम सानब्रैल'सै थांसैसो आंबो नोंनाव देहा हौवा जायैखायसो दैया। फैदों आंबो हा नों मा दंफैयो होनलाय आइ बोरैथो गैया आइया न'आव थांब्रबदों दिनै हर थालांदो आइया औ बेवहाय हर थालांदो दिनै मा थांबावनांगौ नांलाया उन्दैखौसो नायनो फैदोंमोन आं मालाबा थाफैफिनगोन आं नोंनाबाथाय बिदिनो बेवहाय थांब्रब फैब्रब न' आबैया लादो लाहरदो बिहामजो हनै ओमफ्राय दा सालथेया न'आवनो दङ न'आवनो दङ थादो नोंहाबो मोजाङै खेल खालाम देहाया नोमाखौ मोजाङै नाय थांसै दे बेवहाय दे थां आबैखौ सिङाव लांनो थां बिहामजो थाथ'आयै आं टाउनसिम थांनो एसे खामानि दं मेथाइ लाबोफाना बाबाना मेथाइ जादु नोंसोना मामि बिहामजो ओरै फैलाय आंनि खाथियाव माबाफोर नांगौ नामा आयै नाङा आइ आं फिसौनि महरखौसो एसे नायनो मामि नै आबैया नोंखौ नायनोनो बिफानि मोखां लाथारदों आबैया आं नोंखौ बामनो हाया आबै मामि आबैया नोंखौ नायदों नै आबैखौ नाहरदो बिहामजो आंखौ निमाहा होदो आइ आं नोंखौ अयथासार इनाय खालामबोबाय आयै नों दिनै बेफोरखौ मा बुंलाबायदों फिसा नोंनि गोसोआदि बेसेबांबा गुवार नोंखौ आं एथ'ग्राब इनाय खालामबोदोंब्लाबो नों आंखौ आइ आइ होनानै मानिबोबाय दिनै बेफोरबायदिनि थाखायनो आं बिब्दि जालांबाय आंखौ निमाहा होदो आइ आंखौ निमाहा होदो जाबाय आयै जाबाय दा गाबसै नोंनि मेगनाव मोदैया समाया जाबाय आयै जाबाय दा गाबसै बानिफ्राय अनलायनानै थानोसै